खुलुमबाय लोगोफोर आं मैया जेनेखि बर' एक्सट्रा चेनेलावहाय जे गसाइगाव आमिन खादानि हायनारि नार्जारिनि मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन। बिथांखौ बिमा बिफाया दिनै सोमोन्दो नागारदों। मानो नागारदों आं नोंथांमोननो एसे बुंनानै होदों, नाथाय आं दिनै एसे डिटेल बाथ्राखौ मोनफिनबाय। दा डिटेल बाथ्राखौ मोनबावनानै आं नोंथांमोननि गेजेराव खिथानानै होनो होननानै फैबावबाय। मानोना बे जाथाया जाहैबाय मा बिराद साननो गोनां, संखिखांनो गोनां, सोमोनांनो गोनां। जेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनायनि मेन टारगेटआ जाबाय मा, फिन बानायनायनि टारगेटआ जाहैबाय मा, जेन' आरो फिन गोदानै जोंनि बर' लाइमोनफ्रा, बर' हिन्जावफ्रा मुस्लिमनि आखायाव आरो बोलि जाबावनाङा। मिथिबायना? आङो गोबां भिडिअआवनो होनदों बिथांमोनहा माबा मोनसे मुहुनि रोंगौ होननानै। बिथांमोनहा आखायाव माबा मोनसे मुहुनि रोंगौ आरो बे मुहुनिजोंनो जोंनि बर' हिन्जावफोरखौ बिसोरो बोबथिङो। मालाबा गोदै गोदै रायलायनानै, मालाबा मिनि खाखाय रायलायनानै, भाबा लोगो मोननानै, बेफोरबायदि माबा फिसा फिसौ बायनानै हरनानै, स' बेफोरबायदिजोंनो मालाबा मबाइल रिसार्ज होनानै हरनायजों बिदिनो मानसिखौ बिसोर फोमोनो। आरो लासै लासै नोंनो गलि लाङाबाबो नोङो गलि लाङो। जानो हागौ खोमा हायनारिनि बेलायावबो बे थासारिया जादोंमोन। नाथाय मा खालामो दिनै ओरैबायदि मान सनमान गैयै अबस्था गाज्रि खालामना गालांबाय न'खरखौ दिनै। सोरो? हायनारि नार्जारिया। बिनि बिमा बिफा, जिब'नि, बिगुमैनि, न'खरनि जाथि खुरमा, बाहाय बाहागि साइज मान सनमान धंस' खालामनानै लरग' थरग' सोरलां बोरलां खालामना गालांबाय। सोरो? हायनारि नार्जारिया। मिथिबायना? नोंथांमोना मिडियायावहाय बिमा बिफा बुंनायखौ एसे नुखादों जानांगौ, नङा होमबा? जे 2 बोसोर थालायबायमोन, गारलायबायमोन, बिनि उनाव एनजिअ'आव मावदोंमोन, एनजिअ' मावनायनि उनाव आरो फिन थांफिनबाय, दोखो दोखो बुजा हरनाय, बिनि मोदोमाव गासिबो गोसोम गोसोमजों बुजानाय, फिसायजों बुजानाया बे आरोना। मानोना थाहोआ दस्रासो रुम लानानै थायो नालाय, बिसियाथ' थाहोआ नालाय, बिसि दंखायो नालाय, आरो बिथाङा मास्टार साख्रि मावो नालाय, सब गथ'ना बिदि जादों आरो। दा बिदि जाबाय, उनावहाय केस टेस होलायनाय जाबाय, केसबो होबाय। दाना मा जादों अबस्थाया, जेब्लानाखि केसआ कर्टआव दाना बिजिरसालियाव थांनांगौ जानानै फैबाय। दाना मेजिस्ट्रेटनि सिगाङावहाय मा जाखोनो, हिनजावा दाना उल्थासो हौवाजोंसो लोगो जानानै न'खरनि बिमा बिफाखौसो दाना बुंबाय। जे मा होनो, न'खरनि बिमा बिफाया खुनु मोनसे गावनो थाखा फैसा होआ, गाननाय जोमनाय होला, गावखौ बेफोरबायदि ओरैबायदि सै खालामबाय, बेफोरबायदि जाबाय आरो। उल्था बुंबाय। मा जाखो, हौवानि बिरुदि बुंनांगौ हिनजावानो दाना मा जाबाय, हौवाखौ नुनाय लोगो लोगोनो बोरैबा माया फैबाय बिनि गोसोआव। माया फैनानै दाना हौवाजोंसो लोगो जानानै गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौसो ओरैबायदि खैफोदाव खोख्लैबाय। आरो बेफोरबायदि दिनै कर्टआव जाजनि गेजेराव असमान खालामनायनि खाथिराव दिनै बिनि बिमा बिफाया दोरखो दोरखो बिखा बिखा सौग्रिजोबदों दिनै। बिसिनि गोरबोआवसो दङ दिनै। हायनारिनि बिमा बिफानि गोरबोआवसो दं दिनै हायनारिनि थाखाय दिनै। जाय दिनै हौवानिजों थाखाय फेरफाथिनि थाखाय केस नांदोंमोन, नाथाय बे केसआव दिनै हिनजावा उल्था बुंनानै होबाय। बिमा बिफाखौसो दिनै फासिबाय। दिनै लाख लाख थाखा, दिनै 7-8 लाख थाखा बेखार दैयाव खालामना गालांबाय। सोरो? बे हायनारि नार्जारिया। आरो बेफोरबायदि खालामना जानायनि खाथियावसो दिनै बिमा बिफाया दोरखो दोरखो दुखुजोंनो दाहाजोंनो दिनै मा जालांदों, बेखौ सोमोन्दो आंनि फिसा नङा होननानै सांजों सोमोन्दो गारबाय होननानै दिनै फोसावनांगौ बायद' जानानै फैदों। अब्ला नायदो रायजोफोर, नोंथांमोनाबो बेफोरबायदि मानसिखौ नुबा मा कमेन्ट होगोन दाना? मा खालामगोन दाना? स' बेफोरबायदि मानसिया दिनै मानो बे हायनारि नार्जारिया दिनै हौवानि मोखां नुनाय लोगो लोगो माब्रै हौवानि बिरुदि खोथा बुंनांगौआ कर्टआव माब्रै दिनै बिमा बिफानि उल्थासो बुंखो, बेखौ बुजिनो हादों नोंसोरो? बेनो जानो हागौ कि हौवाखौ नुनाय लोगो लोगो हौवाया खिबा जानो, बे गावखौ नुनाय लोगो लोगो अनखांनाय माबा मोनसे बियो खालामना लाना फैबाय। स' बेनिखायनो बिनि महरखौ नुनाय लोगो लोगोनो बियो अनखांबाय। फिसायनि जानानैसो दाना बाथ्रा बुंबाय, बिमा बिफानि बिरुदिसो खोथा बुंबाय मेजिस्ट्रेटनि सिगाङाव। बेराफारसेना उकिलफ्राबो दाना आन्दायनांबाय, जाय बिनि लोगो जानाय खामानि मावदों बिथांमोनाबो दिनै आन्दायनांबाय। स' थासारिया बेबायदि जादों लोगोफोर। आङो दिनै बाय फननि गेजेरजों आङो खबर लाबाय। खबर लानानै आं दिनै मिथिबाय एसेब्लाबो। ओमफ्राय मोनथिनाय लोगो लोगो आं बिराद दुखु मोनबाय, बिखा खामबाय। थासारिया ओरैबायदि दिनै बिमा बिफाया माने जिउल' दंसै थारमाने। हायनारिनि बिमा बिफाया दिनै हायनारिनि थाखाय मान सनमानथ' गैखाला, मान सनमानबो गैला, धोन सम्पति जाजोब्बाय बियो। रां रुफा सेस, सोरलाब सोरथाब थरलं मरलं खालामबाय। गामिनि मानसिफोरजोंबो जेन'बा लाजिथावथाव आखु दिन्थिना गालांबाय। गामिनि मानसिफोरजोंबो ओंखारनो हायै, रायज्लायजेननो हायै, बेफोरबायदि माने मोखांखौनो खाथेना गालांखाबाय हायनारिया। नायदो अब्ला। दा जानो हागौ बेवहाय हायनारिनि दाय गैयाबो जानो हागौ बाहाय।
दायनिगिरिया दिनै बियो बेजों मोजां मोनफ्लांनानै बोरैबा फुस्लायजानानै मोजां मोनलायनानै खाथिराव दिनै बियो आरो बेबायदि मुहुनि होजाबावनानै दिनै बिमा बिफाखौ सोलांब्लां खालामबाय बिनि मेन दाया बे मास्टार जायखौनाखि मुस्लिम हौवा बिसोर ओंखायनो आं नोंसोरखौ बुंदों साबधान था जायफोरनाखि दिनैसिमबो सोरबा रिलेसन लाहांदों सोरबा रायलायहांदों साबधान जा नङाबा सोरलां बोलां जागोन नोंबो नोंनि नोंमाखौ सोलांबाय जागोन नोंथ' सानसे मोनजाखाया बबेयाव नों सानसे मोनजादों हाजार थैलाय उजाय नों सानसे मोनजाया थैलाय उजिलाय जायफोरनाखि बेबायदि खालामना गालांगोन बिमा बिफाखौ बे गावनो दुखु दाहाजों रानख्रेबनानै दुखु खस्थ' सैनानै गावनो उनावहाय थैनो गोनां जाना फैगोन गावनो गावखौ फोजोबना लानो गोनां बोरै जाना फैगोन ओंखायनो जेन' बिदि जानाङा आंनि बुंनाय खाथिया बिदिसो आं बे भिडिअखौ माने खाथिया जाबाय जेन' बे भिडिअखौ नायनानै बयबो बुजिनो हायो मोनदांनो हायो काहानिया माबोरै जामारनाय मानो सोमोन्दो नागारमारखो मानि थाखाय बायद' जादों बे दिनैखौनो बुजिनो गोनां दं ओरैनो सोमोन्दोखौ नागारा दिनै इसेबां लासिं सिं माने हौवानि मोखां नुनाय लोगो लोगो खराव उल्था खोथा बुंस्लायनो हानाय साहसआ माबोरै फैखो बिसोर बे हौवाया माबा रोङाथ' बे मुस्लिम हौवा माबा रोङाथ' रोंनायनि थाखायथ' बियो नुनाय लोगो लोगो अनखानानै बियो माबा मोनसे जाना फैबाय दाना जेराव बबेयाव हौवानि बिरोधि खोथा बुंनो बिमा बिफानिसो बिरोधि खोथा बुंबाय बिमा बिफाखौसो असमान खालामबाय बेयाव सोरनि गोरबोआ थानो हानो दे जोबोद जोबोद साननो गोनां आरो जोबोद मुगैथाव बेयो ओंखायनो आं खुलुमनानैबा बुंगोन नोंसोरखौ अन्नानै नोंसोर दिनैनिफ्राय आरो बेफोरबायदि बैसोरबायदि सुबुं साला सैमा गियान साला मुस्लिमफोरजों जिबनावबो बेफोरबायदि मोजां मोननायनि जुगाव दा गोजाव बिसोरजों मिनि खाख्लायनाय रायलायानो गाज्रि बिसोरजों हाजिरा रायलायनायानो गाज्रि स्टाफ रायलायनायानो गाज्रि मिनि खाख्लायनाय रायलायनायानो गाज्रि बेफोरबायदि रायलायदावैनो नोंनि गोसोआव गलिलांनानै सानसे नों बेजों आरो हाबा जानो गोनां जाना फैगोन काहानिया बेनो आं नोंथांमोननो खिथाबाय ओंखायनो अन्नानै जोंनिफ्राय बिसोरनि बेफोरबायदि सुबुंनिफ्राय बैसोर दारि गिलाव मुस्लिमफोरनिफ्राय गोजानाव था नङाबा बिपद दं नोंसोरनि जिउआ आं होनखाबाय आरो फिन आरो नङाबा नोंबो हायनानै बायदि सैनांबावगोन दिनै नायदो हायनारिया दिनै थांफिनबाय हौवाजों बे मोजां जाबावगोन मोजां थानो हागोन बियो हानाय नङा ना मालाबा हानाय नङा बियो दोखो दोखो बुग्लिफिनजागोन बे हयथ' मालाबा थैसिगोन बियो थैनानै गोनां जाना फैगोन बियो बेबायदि घटना आरोना अब्ला नायदो जों खेबसेल' जोनोम मोनो जोनोम मोननानै जुदि जोङो मोजां आखल आखु गियान लानानै जुदि जों थांना थानो हायाब्ला बेफोरबायदि सैनांगौब्ला मा जागोन बुजिदा नाय आरो थेंक इउ